माइसि गोथाव गोथाव मोदोमफैखोब्रा बाप्पावै अपोजिट पार्टिफोरा माथो जोंखौ गल'ल' हरगासिनोलै जानाय लोंनायफोरखौ जोंनिखौ नोजोर हरगासिनो दे लोगोफोर दे आसोलफोर दामखाव मेथाइखौ दामखाव दे बिसोरनि खोमानिफ्राय थै ओंखारनाय बायदि हाबाब आंनालाय ओंखाम ओंख्रि संनायल' फालाथार माथो मालाय हनै सोमसेयाव मा राजामोनहा फटक लालायगासिनो आंहा ओंखाम ओंख्रि संनायावनो थाबाय था बे आसोलफोर भलिउमखौ एसे गोसा होबावलै आइला माइसि गोसा दामदोंलै मेथाइखौ आयानो मजा खोनानो गावजोंनोसैलै आंना थुफिना मेथाइखौ एसे लासै दामलै मानो दामनो जोंनि गोसो जोंनि मेथाइ जोंनि साउन्ड बक्स दामगोन जोंनि गोसो बायदि आइसि असाइस मेथाइ दामखोब्रा मोसाबानो जाबायना नोंसोरबो नोंसोर मानि माराना नोंसोरनि साउन्ड बक्सखौ दैयावसो गारहरगोन आं आइला माथो मोजां सिख्ला दंलै बिसोरनि पार्टियावसो बारा नांलायजानाय नङालै सिख्लाफोर मोजां दंसोगारो माथो जानो हाया आदामोन रंजानाय बोथोराव रंजानांगौसोनो नोंसोरबो रंजादो बुजाले बिसोरो गोदान बोसोरनि मिनिंखौनो बुजिया आच्छा बार' थारमाने लारु दे जाबाय दे दुमफाव नोंनाबो संदो खावदो दे मोसानोसै जोंबो आंखौसो बुंदों रावबो संफायाबो आंजों रावबो लोगोआव थाफायाबो बेनिफ्राय आं माजों संनांगौ ना पिकनिकनि रुवाथिसो खालामनानै दोनबाय आंखौ दुमफाव बिदि नङाब्ला दे संदो खावदो दे जोंहाबो थाब जानानै थांनांगौ नङाबा दा मोनालायगोनसो माइसि गोथाव मोदोमखोब्रा थांसै आं बिसोरनि खाथियावनो आसोलफोर आंबो एसे मोनामसुनो मोनगोन नामाब्रा भाई तो भी क्या याद रखेगा ड्राइवर नालाय सन्तलाखौ बहा थांखो नेना हलाय ए सन्तला खाफाल जिलाजों जामारालै जेराव जानाय लोंनाय नुयो बेयावनो जायगा लाहैयो दे जोंनाबोलाय माखौ नायबाय थाखो दे बाल्थिङाव दैफोरा लांफैदो ओइ सामसि थ' जाबैजों फट' साफायनो थांनि होमबालाय दुमफाव जाबायना जाथ'वाखै बेदरा एसे मोननो दंबावो अब्लालाय बेदरा मोनसिगोनबालाय थोरसि लथाफ्रा बहायजोबदो सोमजि हाफांमोनालाय माथो खारजोब्बायसो खामानि मावनांजोनो गिनानै खारबायानो दा माथो काटेंआबो हारजोंसो खामानि मावगासिनो र' काटेंजों थांनि आं काटें जाम्बि मा जाम्बिफोरबायदि हारसिं खामानि मावलाबाय थादों थोदो बैजों फटक लाहैनोसै जोंहाबो बिदिबालाय हासुनो ओंखारदोंलै आंबो र' नोंसोर थाथ' नै खामानि मावनो बानायफ्रा मानसिफ्रानो गोमाजोब्बाय माथो फैबावलै सानैजोंनो मावनांसिगोनलै दुमफाव जोंहा लेंनांगौ सानसेबाबो थैखानांगौ गोदान बोसोरनि नङा थैबा थैलाय जों जागोन लोंगोनल' सानसेबाबो थैखानांगौ बेखौसो बुंदोंब्रा बाप्पावै जानाय लोंनायफोरावबो थैनायनि खोथा बुङोलै नोंसोरो ओरैनोबा पिकनिक जाबा मानसिफोर थैयोनो आरो ग्रुपनिफ्राय सासे गियोलै आङो माथो जोंनि गेजेराव सोरबा थैबाय बायबा बेनिखायनो थैनायनि खोथा दाराखै दे जादो लोंदो रंजादो बयबो आयो माला सफैबावगोन बिसोरलाय माला जागोन माला रंजागोन माला थांगोन बहा गोमाहैजोबगोन बिसोरलाय नोंसोर थाथ' हासुहैनि जोङो थाब गोमा थाहैनाङालै आरजुदां मोननायाथ' मोनजोब्बाय मानसिफोरासो गोमाजोबना दंहैयो माथो साफा कल खालामना लिंहरनि आं आइया मा जाखो बे एसेयावनो दावखोलायबाय इमरानिया आयु हाबाब हनै सन्तलाया जौ फेखोना माखो नारजुदां नोंसिना नै लोगोआ जौ फेनानै दंफैयो लांफै थोद जाम्बा बायदि मानो खालामोब्रा सन्तला मानो जौ फेलाबायखो फेनायखायनोथ' लोङोब्रा जौखौलाय मानोथो लोङो आया मा जाखोलै सन्तलायालाय बायना सन्तलाया मालायनि पार्टियाव थांनानै माबायदि जौ फेनानै उन्दुलाबायना थाहैखो नायसो लासिसोब्रा बे सन्तलाजोंलाय दसथे सिखारदो आं बहा दंथाय आं मोनथिलालै गावखौनो आं उन्दुनि दसे जारला मारलै मानसिफोरजों हनै बैनो मानसिया सोबाहैनोसै ओइ साला गुन्दा आं गुन्दा नङालै गुन्दा नङा जाबाय नोङो मालाय सिख्ला हासुनायखौ नायखुमाग्राया मा सिख्ला हासुनायखौ नायखुमादों नों बंब्रमा आं नायखुमायाखैलै नायखुमायासो जागोन आं हासुनायखौ नायबाय थानाया सोर मा जादोंलाय मा जादों थफिराम बे सेंग्राया जोंनि हासुनायखौ नायखुमादों थफिराम मा खोनादों आं नायखुमायाखैलै बोरैबा थांनायावसो नुहैफ्लांगारदों अब्ला नायमारदोंसो गारालै नोंखौ गारा जोङो बुलाय सिख्लाफोर हमनानै बु बिदि नङालै आसोलफोर बोरैबा थांनानै नुहैफ्लांगारदोंसोलै आङो मा जादों दांनांगौलै बिदि मानसिखौ बुनांगौ बिगुरखौ सेलायनांगौ एम्बु सेलायनाय बायदि सेलायदो बिनि बिगुरखौ सिख्ला हासुनाय नायग्राखौ सिख्लायदावग्रा जोंनि पार्टिनि सिख्लायदावग्रा गारालै नोंखौ फैया मानो मा नायबाय थादों नोंसोरबो फै सिख्लायदावग्रा नोंखौ सिख्लायदावग्रा होदोलै बेखौ पेटाफोर होदो बिदि जायो नामा बोरैबा थांनानैसो नुहैसनदोंनोलै बिदि फिसा खोथाखौनो लानानै बुलायलायो नामा हामालै हामा मिथिया जोंनि ग्रुपनि सिख्लाफोरखौलाय मानो एदावनांगौलै देलै हाल्ला बल
थोद हामालै बेफोरबायदि गोदान बोसोराव बिदि बुलायनो हामालै बहाथो थांना दंहैयो बिसोर अमा राजामोनालाय बुहाय माखौ नायबाय थादों जोंनि हासुनायखौ नायदों बु आइला आं दसे गैयावनो मा बुलाय सुलाय जालायना दङलै है मा जादोंलै मा जादों ओइ सासेयाबो फैलायबाय बेबो हासुनाय नायना फैदोंमोन नामा हद मा होननाय जादोंमोनलाय माबालै अमा राजा आं दानि हासुनो थांनायाव बिसोरनि पार्टिनि सिख्लाफोरनि हासुनायखौसो बोरैबा दा नुहैदोंलै बेखौनो आंखौ हासुनाय नायदों होननानै दाय जादों आरो नोंसोरनि ग्रुपनि सेंग्राफ्रा जोंनि ग्रुपनि सिख्लाफोरखौ नोजोर होगासिनो दंखायोमोन हासुनो थांनायखौबो नायहरदोंसो आं नायाखैलै गसाइफोर आं नायाखै ओइ जौगा खालामनाङा सौखा खालामदोंलै मोखाङाव फोथाय माराबा फै बुलाय फै ओइ नोंसोर खनसे आरालै आंबो नोंसोरखौ होलै हो आदै जोखि जोब सेबायजोब हान्थुफोरखौ सेबायजोब मामाय सौनाय बायदि सौखांखोब्रा नोंसोरलाय दुम दुम दाम दाम मा जानायमोनब्रा दसेनो मा जाजोबखो आं बुजिनानै मोनासैहाय माथो मानसिफोराबो जखम जाजोबनासो दं सन्थलायाबो माथो जौसो फेबाय जों दसे गैयियावनो मा जाखो आयु दे जाबाय बुलायनाया जोब्बायबा जानाय लोंनाय थाग थियारि खालामदो दे थांनांगौ जाबाय मोनालायसिगोन माला जागोन माला रंजाबावगोन हा सानानो हाबनोसै माथो मालायफोरा गोदान बोसोरफोराव रंजायोसो गोदान बोसोरखौ बरायो फैबाय थानाय समफोरा मोजाङै मोजां थांथों होननानै बिसिना हनै जाबानो लोंबानो खालि बुलायनायल' हा जाबा लोंबा थैया जि गरम जासिगोन आरो बुलायनो जासिगोन आरो लोंबाथाय बबेनिफ्राय बोलो मोनोथाय आयौ दा बुलायनानै मा मोनगोन नोंसोरो मा मोनखो हा गावनि देहायासो लस जाबाय माथो दे रेडि जादो थांनोसै पार्टि सार्टि जालाथ'दो जियानो जादोला दे पार्टि जानो होननानै फैबाय जेब्ला पार्टिखौ जानोसै जों बयबो बावजोबनानै मा जाखो बेफोरखौ बावनानै गोदान स्टार्ट खालामसै दे सोर सोरखौ रागा जोंनानै दं सोर सोरखौ बोराबदों सोर सोरखौ मा नुदों बेफोरखौ बावथ'नानै बयबो जादो लोंदो दे जोंना जोबजोब्बाय जौबो गैला बेदरबो गैला सन्थलायानो जाफैजोब्बाय जोंनि जौ बेदरखौ जोंनावनो जादोब्रा तो बे क्या याद रखेगा दे तुम्बाव राननानै होदो बयनोबो दे आंनोबो बाहागो मोनसे दोन दे बेनाथ' खालि फेनायल' सन्थला नाबाथाय दैयावसो फोजावना गालांनांगौ बेखौ सिगिनाङालै जानांगौ लोंनांगौ रंजानांगौ सानसेबाबो थैखानांगौ हेपि निउ इयार 2022